नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट खालामनानै बुंहरदोंमोन आदा DLED एडमिशननि सायाव भिडिअ बानाय होननानै थ' बिदिब्ला नोंथांमोननि खावलायनाय लेखा आं दिनै भिडिअखौ DLED एडमिशननि सायावनो बानायनो लानाय जादों। मिथिगौ DLED अर्थात डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेसन कर्सआ थांनाय 16 मार्चनिफ्राय 26 एप्रिल 2020 नि गेजेराव गासै प्रसेसआ जानांगौमोनब्लाबो नाथाय कर'ना भाइरासनि जाहोनाव बेनि प्रसेसआ जानो हायाखिसै। तो जायफोर फरायसा बिथांमोना 2020-22 अर्थात देग्लायनि बेट्सआव एडमिशन लानो होननानै सानदों बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो मानोना बेनि एडमिशन लास्ट डेटखौ 30 सेप्टेम्बरसिम बारायनानै होनाय जादों। तो बिदिब्ला बे भिडिअनि गेजेरजों देग्लायनि DLED एडमिशननि गासै प्रसेसखौ फोरमायनानै होनाय जागोन बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो। तो बिदिब्ला आंनिखौ आरो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। जुदि नोंथाङा चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना बे चेनेलनि गेजेरजों बेफोरबायदि लेटेस्ट इनफरमेशन एडुकेशन आरो नलेजेबल भिडिअफोरखौ गावनि रावजों फोसावनाय जायो। तो बिदिब्ला सुरु खालाम। तो बिदिब्ला नोंथांमोना मिथिखायो DLED कर्सखौ एप्लाइ खालामनो थाखाय जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्स 50% मार्क्स लानानै उथ्रिनाय जानांगोन पास जानाय जानांगोन अब्लासो बे स्टुडेन्टआ DLED कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायनानै लादो बेवहाय 10+ अर्थात हायार सेकेन्डारि जायखिजाया बोर्ड एबा काउन्सिलनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्स 50% मार्क्स लानानै पास जानाय जानांगोन अब्लासो बेवहाय बिथाङा एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बेवहाय बुंदों जायफोरानोखि SC STP STH केटेगरिनिफ्राय दङ बिथांमोननि थाखाय 5% रिलेक्सेसन मार्क्स होनाय जादों अर्थात 45% मार्क्स थायोब्लानो बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय एप्लिकेन्टआ आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्स जानांगोन। बेनिफ्राय बिथांनि बैसोआ 18 निफ्राय 34 इयार्सनि गेजेराव जानांगोन। बेनिफ्राय जायफोरानोखि SC STP STH केटेगरियाव दङ बिथांमोना 36 इयार्ससिम रिलेक्सेसन मोननाय सुबिदा दङ। बेनिफ्राय बिथाङा जायखिजाया रिजनेल लेंगुवेजाव लिरनो फरायनो आरो रायलायनो हानाय जानांगोन। बेखिनि गुना थायोब्लासो बिथाङा बे DLED कर्सनि थाखाय एप्लाइ खालामनो सुबिदाखौ मोनगोन होननानै बुंदों। तो नैबे जाबाय स्कार्टिंजायनिफ्राय ओंखारनानै फैनाय मोनसे नटिस नोंथांमोना बे नटिसखौ नोजोर खालामनो हागोन। बेयाव लिरनाय दङ इट इज फर इनफरमेशन अफ अल कनसार्न डेट द प्री एंट्री टेस्ट अर्थात PET 2020 फर एडमिशन इनटू 2 years डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेसन DLED कोर्स फर द सेशन 2020-22 अंडर SCERT आसाम विल बी हेल्ड ऑन 18 October 2020। नोंथांमोना बेवहाय फरायनानै लानो हागोन। बेवहाय मा बुंदों जायफ्रानोखि DLED कोर्सखौ लानो लुगैयो बिथांमोननि थाखाय एडमिशन लानायनि सिगां मोनसे प्री एंट्री टेस्ट होननाय मोनसे टेस्ट जागोन। बे टेस्टआव नोंथांमोना उथ्रिबासो बे कर्सनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे एग्जामा माला जागोन बे एग्जामा जागोन 18 अक्ट'बराव आरो बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन 12 अक्ट'बराव। 12 अक्ट'बराव नोंथांमोना एडमिटखौ दिहुनना लानानै 18 अक्ट'बराव नोंथांमोना एग्जामाव एटेन्ड जाथारनांगोन। नोंथांमोना जुदि गासैखौबो डिटेल्सआव नायनो लुगैयोब्ला नोंथांमोना बेवहाय अफिसियेल पेज नैबे जाबाय स्कार्टनि अफिसियेल पेज नोंथांमोना बेयाव फैनानै गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बेनि थाखाय आं लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनानै दोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय क्लिक खालामनानैबो नोंथांमोना बेवहाय डाइरेक्टलि फैनो हागोन। तो बिदिब्ला दानिया जायफोर बिथांमोनानोखि एन्ट्रेन्स होग्रोनांगोन बेवहाय प्री एन्ट्रि टेस्ट दङ। बे प्री एन्ट्रि टेस्टआव दानिया मा सिलेबास थागोन मा लेसन थागोन बेवहाय नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्स नायनो थाखाय आं बेवहाय नोंथांमोननो मोनसे देखायनानै होनि। बेवहाय नोंथांमोना नैबिथिंजाय नुगोन गाहायाव स्क्रल डाउन नुयोबा नैबे राइट साइडआवहा कर्नाराव दङ सिलेबास फर प्री एन्ट्रि टेस्ट PET 2020। दानिया नोंथांमोना बेवहाय बेखौ गाहायाव डाउनलड दङना डाउनलडआव क्लिक खालामनानै हो। दानिया डाउनलडआव क्लिक खालामोबा नैबेबायदि मोनसे डाउनलड सेक्सन फैगोन। बेवहाय नोंथाङा डाउनलडखौ क्लिक खालामनानै होबानो जाबाय। डाउनलडआव क्लिक खालामनानै होनायनि उनाव नैबेबायदि मोनसे PDF फाइल फैगोन। बे PDF फाइलावहा दानिया नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय गासै डिटेल्सआ दंजोबो। दानिया मा सिलेबास दङ मा चेप्टार दङ बेवहाय गासैबो बेवहाय फैजोबबाय। दानिया नायदो नोंथांमोना सिलेबास प्री एन्ट्रि टेस्ट फर एडमिशन इनटू 2 years इन DLED कोर्स 2020-22। दानिया बेवहाय गासै मोननै सेक्सनाव एग्जाम जागोन। दानिया मा सेक्सन थागोन बेखौ नायदो नोंथांमोना। बेवहाय फार्स्ट सेक्सनाव थागोन 35 मार्क्सनि। बेनिफ्राय सेकेन्ड सेक्सनाव थागोन 65 मार्क्सनि। टटेल 100 मार्क्सनि एग्जाम जागोन। दानिया सेक्सन 1 आव मा चेप्टार दङ नायदो। बेवहाय जेनेरेल इंलिश दङ 10 मार्क्सनि। बेनिफ्राय जेनेरेल नलेज दङ 15 मार्क्सनि। रिजनिं दङ 10 मार्क्सनि। गासै 35 मार्क्स। अबयसे बांद्राय गोरा जानाय नङा। नोंथांमोना बेखौ जास्ट एसे नायब्लानो बुजिगोन होननानै साननाय जादों।
बेवहाय नोंथांमोना सेक्शन 2 दङ सेक्शन 2 आवहाय 65 मार्क्सनि दङ बेवहाय गासै मोनब्रै साबजेक्ट दङ बे साबजेक्टफोरा जाबाय जेनेरेल मैथमेटिक्स 15 मार्क्सनि थाखाय जेनेरेल साइन्स एन्ड एनवायरनमेन्टल साइन्स 15 मार्क्सनि थाखाय बेनिफ्राय सशियेल साइन्स दङ 20 मार्क्स ओमफ्राय लैंग्वेजआ जाबाय नोंथाङा बेवहाय एसामिस बांला बड' दङ मोनथामनि जायखिजाया मोनसे सिंगलल'सो बेवहाय एग्जाम सिंगलावल'सो जागोन बेखायनो नोंथाङा जायखिजाया मोनसे लैंग्वेजखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बे थागोन 15 मार्क्सनि थ' दानिया नोंथांमोना बेवहाय डिटेल्सआव नायना लादो बेवहाय सिङाव मा चेप्टारा फैथावो मा चेप्टार थानो हागौ बेवहाय जेनेरेल इंलिशआव दङ vocabulary टेन्स भार्ब प्रेपोजिशन कम्प्रिहेन्शन भइस सेन्स बेफोरबायदिनो दङ नोंथांमोना बेवहाय नायनानै मोजां प्रिपारेसन खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बेवहाय एन्ट्रि टेस्टखौ गोरलैयैनो पास जानो हागोन बेनिफ्राय जेनेरेल नलेजबो दङ रिजनिंबो दङ बिदिनो मैथमेटिक्सबो दङ बेनिफ्राय साइन्स एनभाइरनमेन्टआवबो दङ नोंथांमोना गासैखौबो बेवहाय डिटेल्स नायनानै लादो गासैखौबो मोजां प्रिपारेसन खालामना लादो जिहेतु एग्जाम नोंथांमोना बेवहाय जुदि प्रस्पेक्टास नायनो लुगैबा प्रस्पेक्टास दङ जायखिजाया नटिफिकेशन दङ बेनिफ्राय नोंथांमोना एडमिशन नटिसबो दङ एडमिशन नटिसखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेनिफ्राय गासै नटिफिकेशनफोर दङ दानिया नोंथांमोना जुदि बेवहाय प्रस्पेक्टास नायनो लुगैबा नैबे प्रस्पेक्टास दङ मिडलआव बेवहाय नोंथांमोना गाहायाव डाउनलड दङ बे डाउनलडआव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय क्लिक खालामनानै होयोब्ला बेवहाय मोनसे नैबायदि डाउनलड सेक्सन फैगोन दानिया नोंथाङा बे डाउनलडआव क्लिक खालामनानै हो डाउनलडआव क्लिक खालामनायनि उनाव नैबे प्रस्पेक्टासा नैबायदि PDF फाइलाव गेवनानै फैगोन नोंथांमोना बेखौ गासै डिटेल्स नायनानै लानो हागोन बेयाव नायदों नोंथांमोना गभ अफ आसाम अफिस अफ द डाइरेक्टरेट बेनिफ्राय स्टेट काउन्सिल अफ एडुकेशन रिसार्च एन्ड ट्रेनिं SCERT आसाम काहिलिपारा गुवाहाटी 781019 बेनिफ्राय बे जाबाय 2022 नि प्रस्पेक्टास नोंथांमोना बेवहाय गासै 2 इयार्स डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन कोर्स बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन मा दङ मा गैया दानिया बेवहाय नोंथांमोना सीट रिजार्वेशनखौ नायनो लुगैब्ला सीट रिजार्वेशन बेयाव होखानाय दङ सोरनि थाखाय बेसेबां सीट दङ माबायदि बेनिफ्राय सीट रिजार्वेशन अफ सीट्स There will be reservation of seats for SC, ST, P, STH, OBC, MOBC person with disability PWD as per the norms of the Gov of Assam. Duration जागोन बिनि course time जागोन 2 years नि थाखाय थ' बिदिब्ला बे जाबाय सीट रिजार्वेशननि खोथा बेनिफ्राय नोंथांमोना जुदि बेवहाय फिसनि खोथाखौ नायनो लुगैयोब्ला बेवहाय नोंथांमोना फिसखौबो नायनानै लानो हागोन एप्लिकेशन फिस 400 for all categories to be deposited through online internet banking credit card and debit card wallet बेनिफ्राय how to apply नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय डाइरेक्ट SCERT.assam.co.in बे वेबसाइटआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अबयसे नोंथांमोना उनाव देखायनानै होगासिनो बेनिफ्राय cost fee for diet CTE and normal schools BTC दानिया बेवहाय एडमिशन फिस थागोन 50 to be paid to time of admission नोंथांमोना बेखौ एडमिशन टाइमावनो बेखौ फिसखौ डिपॉजिट खालामनांगोन बेनिफ्राय मान्थलि फिस थागोन 50 per month 10 days नि नोंथांमोना बेवहाय बेखौ लोगोसे होखानांगोन बेनिफ्राय एग्जामिनेशन फी थागोन 800 per semester बेखौबो नोंथांमोना लोगोसे डिपॉजिट खालामनांगन बेनिफ्राय इलेक्ट्रिसिटी चार्ज एन्ड आदार्स 35 रुपीस per month करि नोंथांमोना बेवहाय नांगोन बेनिफ्राय हस्टेलनि थाखाय हस्टेलाव थायोब्ला बेनि थाखाय लोगोसे कैंडिडेट स्टेइंग आउटसाइड जुदि नोंथांमोना बायजोआव थायोब्ला 25 रुपीस per month करि नोंथांमोना बेवहाय होनांगोन बेबायदिनो आरो मा बायदिसिना खोथा मिथिनो लुबैब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो फरायनानै लानो हागोन मा दं मा गैया नोंथांमोना बेवहाय गासैखौबो फरायना लादो गासैखौबो डिटेल्सआव बुजिनानै गोबाव खालामालासे दानिया माबायदि अनलाइन एप्लाइ खालामगोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै नोंथांमोना जेब्ला अफिसियेल वेबसाइटआव फैगोन अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला नोंथांमोना नैबायदि पेज गेवनानै फैगोन नोंथांमोना बेनिनो गाहायाव स्क्रल डाउन जाबोदो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन अनलाइन एप्लाइ दानिया नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला बेवहाय मोनसे पेज गेवनानै फैगोन बेबायदि पेज मोनसे गेवनानै फैगोन नोंथांमोना दानिया बेवहाय मा प्रसेसआव एडमिशनखौ मा अनलाइन एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेवहाय गासैबो लिरनाय दङ नोंथांमोना बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोननि थाखाय बेफोर गासैबो लिरनाय दङ नोंथांमोना बेखौ मोजां इन्सट्राक्शनखौ मोजां फरायनानै लाबानो जाबाय थ' बेनिफ्राय गाहायाव फैयोब्ला नोंथांमोननि बेयाव गासै डिटेल्स लिरनाय दङ दानिया फार्स्टआवनो नोंथांमोना नायदो शेड्युल टास्क बेवहाय दङ फार्स्टआवनो अनलाइन एप्लाइनि अप्शन दङ नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ बिनि सिगां मा खालामनांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय फिसखौ पे खालामनांगोन अनलाइनैनो बेखौ फिसखौ पे खालामनानै हरनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जाय एप्लिकेशनखौ नोंथांमोना फिलआप खालामबाय बेनिफ्राय बेवहाय डाउनलड साबमिटेड एप्लिकेशन फर्म बेवहाय नोंथांमोना साबमिट खालामनाय फर्मखौ बेवहाय डाउनलड खालामनानै लानांगोन मानोना बेवहाय नोंथांमोननि जिथु
आईडी फैगोन बे आईडी को नोंथांमोना बेवहाय डाउनलोड खालामनांगोन दानिया बेयाव लिरनाय दङ फन नाम्बाराव डाउनलोड एडमिट कार्ड दानिया बेखौ बेवहाय जेबो अपसन होथ'वाखै बेवहाय लिरनाय दङ नटिफाइड सुन दानिया एडमिटखौ माला होगोन बे बै दिनखालि बेवहाय अपसन फैगोन हयथ' डाउनलोड फैगोन हयथ' फैगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय फार्स्ट अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामोब्ला दानिया नैबे अनलाइन एप्लाइ नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै हो क्लिक खालामनानै होयोब्ला नैबेबायदि मोनसे फर्म गेवनानै फैगोन नोंथांमोना बे फर्मखौ मोजाङै नायना लादो दानिया गासैखौबो नायनानैसो बेवहाय मोजां फिलआप खालामबानो जाबाय नङाब्ला खनसे जुदि मिस जायोब्ला नोंथांमोना बेखौ रिपिटलि खालामनो हानाय नङा थ' बेखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि बेवहाय नोंथांमोना फार्स्टआव गावनि केन्डिडेट नेमखौ होबानो जाबाय केन्डिडेट नेम एडमिटआव जेरै दङ बेबायदि नोंथांमोना बेखौ फिलआप खालामबानो जाबाय बेनिफ्राय फादार्स नेम नोंथांनि फादार नेमखौ बेयाव हो मादार नेम बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेस बर्तमान नोंथाङा प्रेजेन्ट टाइम बहा थायो बेखौ बेनि गासै डिटेल्सखौ बेयाव होबानो जाबाय दानिया पिन कड प्रेजेन्ट नोंथाङा दा बर्तमान प्रेजेन्ट टाइम बबे कड नाम्बाराव थायो नोंथांमोना बेखौ बेयाव एन्ट्रि खालामदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट प्रेजेन्ट नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव होदो बेनिफ्राय स्टेट आसामनिब्ला आसाम होदो वेस्ट बेंगलबा वेस्ट बेंगल होदो जाय जेरै गावबागाव स्टेटखौ बेयाव होनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय पार्मानेन्ट एड्रेस नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसा मा नोंथाङा बै जुदि नोंथांनि प्रेजेन्ट एड्रेसजों सेमब्ला नोंथांमोना बेवहाय टिक मार्क लागायनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बेनि जितु पार्मानेन्ट एड्रेसनि पिन नाम्बारखौ बेवहाय होब्लानो जाबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ बेवहाय हो बेनिफ्राय मेल फिमेल गासैबो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय कास्ट नोंथाङा बबे कास्टनिफ्राय बेखौ नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै होदो बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप नोंथाङा फिजिकेलि हेन्डिकेपब्ला नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै हो बेनिफ्राय पिएच फिजिकेलि हेन्डिकेपब्ला नोंथांनि पार्सेन्टेजआ बेसेबां बेखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै हो बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय मोनसे इमेल आइडि हो बेनिफ्राय मोनसे मबाइल नाम्बार थ' बेखिनिया जाबाय गावनि पार्सनेल इनफरमेसन दानिया नोंथांनि क्वालिफिकेसन डिटेल्सखौ बेवहाय होनांसिगोन दानिया फार्स्टआवनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन एग्जाम पास नोंथाङा बेवहाय होनाय दङ 10+2 जाथारनांगोन नङाब्ला बिनि गाहायाव नोंथाङा हानाय नङा जायखिजाया नोंथाङा 10+2 गोजौ खालामदोंब्लाबो नोंथांनि जितु क्वालिफिकेसन डिटेल्स बेवहाय 10+2 खौल'सो बेवहाय होनायनि अपसन दङ बेनि अनगा नोंथाङा जुदि ग्रेजुवेट खालामदोंब्लाबो मास्टार ग्रेजुवेट खालामदोंब्लाबो नोंथांनि बेवहाय जेबो होनो हानायनि अपसन गैया स' बेखायनो नोंथाङा 10+2 नि गासै डिटेल्सखौल'सो बेयाव होनो हागोन नोंथाङा इयार अफ पासिं नोंथाङा माब्लाबा 10+2 खौ पास जादोंमोन बेवहाय होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि 10+2 बबे बर्ड काउन्सिल इउनिभारसिटिमोन बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै हो लिरनानै होदो बेनिफ्राय स्ट्रिम नोंथांनि स्ट्रिमा मामोन आर्ट्स साइन्स कमार्स बेवहाय सेलेक्ट खालामनायनि अपसन दङ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय टटेल मार्क्स नोंथांनि टटेल मार्कआ बेसेबां बेवहाय एन्ट्रि खालामनानै हो बेनिफ्राय मार्क्स एकर्ड नोंथांनि टटेल मार्क्स एकर्ड बेवहाय पार्सेन्टेज दङ पार्सेन्टेजखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै होब्लानो जाबाय थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना गाहायाव दङ एग्जामिनेसन सेन्टार दानिया बे एग्जामिनेसन सेन्टाराव नोंथाङा क्लिक खालामनानै नायोब्ला आसामनि गासै जिल्लाफोरा बेयाव गैजोबा नोंथाङा दानिया बबे जिल्लायाव नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा एग्जामिनेसन सेन्टारखौ लानो लुगैयो बेवहाय जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै होब्लानो खाथि डिस्ट्रिक्टफोरखौ नायनानै सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय दानिया डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन बेवहाय आपल'ड फट' नोंथांनि फट' गांसे बेवहाय आपल'ड खालामनानै नांगोन बे फट'आ ओरैबायदि जानांगोन 50 KBनि आन्दाराव जानांगोन 50 KB बिनि गेदेर जानो मोननाय नङा बेनिफ्राय आपल'ड सिगनेचार नोंथांनि सिगनेचारनि जितु फाइल बे फाइलाबो 50 KBनि जानांगोन बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना हयथ' बेखौ एप्लाइ खालामोब्ला मबाइलाव खालामनाङा लेपटप नङाब्ला पिसिआव खालामोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गाहायाव फैदो बेनिफ्राय टार्म्स एन्ड कन्डिसनखौ एक्सेप्ट खालामनानै होदो बेनिफ्राय सेभ एप्लिकेसनाव होनानै सेभ खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट टाइम नोंथांमोना बेवहाय माखासे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन थ' नोंथांमोना नेक्स्ट पेज फैगोन नेक्स्ट पेजावहा नोंथांमोना नेक्स्ट फर्मावहा नोंथांमोना बे गासै डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनानै होब्लानो जाबाय दानिया नोंथाङा गासैखौ डिटेल्स होखांनायनि उनाव नोंथाङा दहाय बुंनाय बायदि नोंथाङा बेखौ फर्मखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबे सेकेन्ड टास्कआव फैदो सेकेन्ड टास्कआव नोंथाङा दानिया पे एप्लिकेसन फि अनलाइन दानिया नोंथाङा बेनि गासै फिसखौ बेवहाय पे खालामनानै होनांगोन नैबे अपसनाव नोंथाङा 2 नाम्बाराव क्लिक खालामनानै होबानो जाबाय दानिया नोंथांनि जितु फर्म फिलआप खालामदोंमोन ना फिलआप खालामखांनायनि जितु आइडि नाम्बार मोनो आइडि नाम्बारखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै होबानो जाबाय एन्ट्रि खालामनायनि उनाव बेवहाय ग' दङ बे ग'आव क्लिक खालामनानै होयोब्लानो बे डाइरेक्टनो SCERT अर्थात DLED अफिसाव बियो मा जाहैगोन डिप'जिट जाहैगोन बेनिफ्राय नोंथाङा बेयाव मोनसे रिसिप्ट मोनगोन दानिया बे रिसिप्टखौ नोंथाङा प्रिन्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय नोंथाङा दानिया गासै हरनायखौ दानिया टास्क 3 मा दङ डाउनलड साबमिटेड एप्लिकेसन फर्म नोंथाङा दानिया गासैखौबो जे डिटेल्स हरबाय बिनि गासै फर्मखौ नोंथाङा नैबे थार्ड टास्कआव
थार्ड टास्कनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन बेवहाय नोंथांनि जितु एप्लिकेशन फर्म एप्लिकेशन आइडि मोनगोन एप्लिकेशन आइडिखौ बेयाव एन्ट्रि खालामनानै ग खालामबानो जाबाय थ' दानिया बेनो जाबाय अनलाइन बिदिब्ला नोंथांनि सुबिदानि थाखाय आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथाङा बेनिफ्राय डाइरेक्टबो बे वेबसाइटआव थांनो हागोन थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि एलिजिबिलिटि दङ नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामदो जायफोरा गोसो दङ DLED कर्स खालामनो थाखाय थ' नोंथांमोना बे लिंकनि गेजेरजों थांनानै बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन गासैखौबो डिटेल्स नायनानै लादो थ' बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथाङा नायनानै माबाफोर सोंनो दङब्ला माबाफोर डाउट थाब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जेबो खोथा गैया बेनिफ्राय नोंथाङा जुदि चेनेलखौ गोदानै नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो मानोना बेफोरबायदिनो गोदान लेटेस्ट इनफरमेशन नलेजेबल आरो इडुकेसनेल टेक्न'लजिकेल भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों फोसावजाबाय थायो थ' नोंथाङा बेफोर भिडिअखौ सिगां मोनग्रोनो हागोन नायग्रोनो हागोन